रनजित बसुमतारी बिथाङा सासे गोसो गुवार सुबुं बिथाङा सैथो बुंनानै मोजां मोनो बिथाङा जेब्लाबो सैथो बुंनानै मोजां मोनो आरो बिथांनि जे बुंनाय बाथ्राफोर बे बुंनाय बाथ्राफोरा दिनै सानफा एफा एबा बे समाव जागासिनो होनानै बाथ्रा बुंथिदों सासे नांगलभाङा ओनसोलनि माइनरिटि दैदेनगिरि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे रनजित बसुमतारी बिथाङा सासे गुवार गोसोनि मानसि आरो बिथाङा जेब्लाबो सैथो बुंनानै मोजां मोनो बै समाव जेब्ला बिसायख'थि फोसावदिंदोंमोन आरो बै समाव गोबां बाथ्राखौनो बिथाङा बुंथिदोंमोन माइनरिटि सुबुंफोरनियाव थांनानै गुवार एबा सैथो बाथ्राखौ बुंथिदोंमोन आरो जाय सैथो बुंनाय बाथ्राफोर बे बाथ्राफोरा दिनै रोहो रोहो आखरै आखर बे समाव जाफुंदों एबा जादों होननानै बाथ्रा बुंथिदों सासे नांगलभाङा ओनसोलनि माइनरिटि दैदेनगिरि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव रनजित बसुमतारीखौ मोनसे समाव नायफिनाखै एबा माइनरिटि सुबुंफोरा बै समाव फोथायनो हायाखैमोन एबा नायाखैमोन नाथाय बे समाव दिनैनि खालाराव बे समाव रायजो राजाफोरा माइनरिटि रायजो राजाफोरा नांगलभाङा ओनसोलनि रायजो राजाफोरा बे समाव बिथांखौ लुबैदोंमोन बिजाथि महरै लुबैदोंमोन आरो बिथांखौ दिनै बिजाथि मोनबाय फैबाय थानाय समाव जोङो बिथांखौ देरहासार खालामहोगोन होननानै बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनदों मानोना बिथाङा सासे सैथोखौ बुंग्रा सुबुं आरो सैथो जेब्लाबो बुंनानै बिथाङा मोजां मोनो बेनि थाखायनो बे समाव जे रनजित बसुमतारीखौ जों जेरैखि जाया मदद होनानै देरहासार खालामनायनि थाखाय जानजि खाफ्रादों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नांगलभाङा ओनसोलनि माइनरिटि दैदेनगिरि बिथाङा আপোনালোকে চাওক ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰে এজন দিল খোলা মানুহ সি আচলতে উচিত কথাটো ভাল পায় সি আচলতে যিটো সত্য কথা এই কথাটো কোৱাটো ভাল পায় সি যাৰ কাৰণে ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰক আমাৰ মানুহখিনি নিজিকালে আৰু যিখিনি কথা ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰে আমাক কৈছিল আমাৰ BTC ইলেকশ্যন সেই সময়ত ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ কথাবিলাক এতিয়া অক্ষৰ লাগি গৈছে এতিয়া সেই কথাখিনি সত্য হৈ গৈছে আৰু সেই ৰঞ্জিত বসুমতাৰী সেইকাৰণে আমাৰ মাইনৰিটিৰ যিটো এৰিয়া আছে আমাৰ নাংগলভাঙা প্ৰাইমাৰী যিটো আছে নাংগলভাঙা প্ৰাইমাৰীৰ আমাৰ 90% মানুহে আমাক ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰক খুজি আছে আমি ভাবোঁ আমাৰ নাংগলভাঙা যিটো এৰিয়া আছে যিমানখিনি আমাৰ মাইনৰিটি ভোট আছে তাৰ পৰা 80+ ভোট আমি ইনশাআল্লাহ আমি ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰক দিম দি আমি আমাৰ যিটো কেণ্ডিডেট সেই কেণ্ডিডেটক আমি জিকাই আমি দিছপুৰত আমি ৰঞ্জিত ছাৰক পঠাম।